अथवा दखानदार बिथांमोना बे बैथि दाननि उननि जोबथानि उननिफ्राय जाय बिथांमोननि आखायाव भुटान थाखा मोननाय जागोन नोंथांमोननि थाखाय मोनसे आयेननि राहा लानाय जागोन होननानै दिनै गासैबो दादगारि एबा हाथिसार एरियानि मोनसे कमिटि जथुमा जानायनि गेजेरजों मोनसे आयेनखौ फोसावनाय जाबाय। दादगारि ओनसोलाव भुटाननि रांखौ फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय बन्द खालामनाय जासिगोन होननानै फोसावबाय। चिरां जिल्लानि इन्ड' भुटान सिमनायाव गोग्लैनाय दादगारि हाथिसार ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दिनै भुटान रांखौ फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय बन्द खालामनाय जासिगोन होननानै गामि गामि फोसावदों हाथिसार गामि गोरा आफाद आरो दादगारि हाथिसार बाजारनि आफादा। खौराङाव फोरमायदों दि गोबां जायगायाव भुटान रांखौ बन्द खालामनाय जाबाय, नाथाय दादगारि हाथिसार ओनसोलाव दाबोनो बन्द जायाखै। बेनिखायनो गामि गोरा आफादा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। भुटाननि रांखौ 1 फेब्रुवारिनिफ्राय सोरबाफोर बाहायबावब्ला गोख्रों राहा लागोन होननानैबो फोरमायदों दादगारि हाथिसारनि गामि गोरा आफादा। दा जोंहाथ' भुटानाथ' बिसोरबो बिथांमोनाबो आयेननि गेजेरजों भुटान गेटखौ खुलियाखै आरो जोंनि आयेननि गेजेरजों जोंबो थांनो मोना। दा जोंहा गोबां भुटान थाखा दङ बा जोंहा जे जायगायाव माने बिराद दुखुथिया मानसिफोर दा जोब खामला मुजिरा मावना जाग्रा जोंहा लोमजानाय सानाय मानसि हिसाबै निस्सय जायो। दा जोङो दिनै नांगौ जायोबानो जोङो मा खालामो जायो 115 थाखा खालाय जोङो बाथा दानानै जोङो गावनि दुखुखौ जोङो भुगिनांगौ जाना फैयो। बेनिखायनो जों दा मोनसे गासिबो बे दादगारि एरियानि जानानै गासिबो जोङो गावबुरा आफाद बाजार कमिटि बा गासिबो जोङो मेलेमजिबि इन्टेलेक्सुवेल ज' जानानै जों दुखु जोङो सिन्था खालामदों जे जोङो खाथियाव भुटाननि खाथियाव थांनो मोनाब्ला बे गिदिं बे भुटान थाखाखौ जोङो लोमजानाय साजानायनि गेजेरजों जोङो इन्डिया नांगौ जायोब्ला जोङो 15 थाखा जोङो होनानै लांनांगौ जायो। दा बेखायनो बिराद जोङो दुखु नांबाय। दा जोङो गासैबो जायगायाव बन्द जाबोजोब्बाय। डेट जोङो ओरै सामजंखार बागमारा सरलपारा ओरै देवसिरि सान्तिपुर गासैबो बन्द जाबाय। दा जोंनाव लाजिनांथाव जादों, जोंनि थाखाय खुब लाजिनांथाव। बेनिखायनो जोंबो दा जोंनि दुखु रायजो राजानि दुखुखौ नुनानै जोङो दा बे बैथि मास जोबनाय लोगो लोगो जोङो भुटान थाखाखौ जों टटेलि बन्द खालामदों आरो जोङो बायनाय फाननाय बिथांमोनखौ जों खालामदों। जाय दखानदार बिथांमोन बैथि दानखौ जों नेयालासिनो दिनै गाबोननिफ्रायनो जोङो भुटान थाखाजों बायनाय फाननायखौ जोङो बन्द खालामनायखौ जों खावलायदों। अब्ला जों बैथि दानखौ जों मोनहैयाबो जानो हागौ। जायनि आखायाव लाख लाख बा भुटान थाखा दङ बिथांमोननि थाखाय जों बैथि दान जोबथासिम जों समायखौ होनाय जादों। बिनि उनाव जुदि बैथि दाननि जोबनायनि उनाव फेब्रुवारिनि 1-2 दिननि उनाव सोरबा जुदि जोङो भुटान थाखाखौ जोङो लानानै इउज खालामनाय बा माबानो नुदों आरो सोरबा दखानदारिया जुदि भुटान थाखा बायनाय फाननायफ्रा बिथांनि सायावबो जोङो मोनसे आयेननि बेबस्थाखौ लागोन होननानै जों दिनै जोङो खौसेथियै जोङो ज' जानाय बे आयेनखौ जों फोसावनाय जाबाय। মই আজি গাঁওবুঢ়া সন্থাৰ পৰা মই 2 আখৰমান কথা ক'ব খুজিছোঁ। যোৱাকালি আমি গোটেই আমাৰ 33খন গাঁওবুঢ়া আৰু বাজাৰ হাথিসাৰ অঞ্চলৰ বাজাৰ কমিটি আমি যোৱাকালি এটা সিদ্ধান্ত লৈছে। সেই সিদ্ধান্তটো হ'ল আমাৰ 33খন গাঁৱে আৰু এই বাজাৰ মদলি বাজাৰ সপ্তাহ বাজাৰ আমি ভুটান পইচা চলি থকা অসুবিধাৰ কাৰণে আমি যদি ভুটান পইচা বা কোনোবা যদি ঘৰত বেমাৰ কিবা হয় বেমাৰ আজাৰ হয় ডক্টৰৰ ল'ব লগা হয় বঙাইগাঁও কোকৰাঝাৰত আমি নিজৰ ভুটান পইচা দি আমি ইণ্ডিয়া পইচা কিনি লৈ যাব লগা হয়। 100 টকা 10 টকা বা 15 টকা আমি বিপদত কিনি লৈ যাব লগা হয়। সেইকাৰণে আমি সেই ভুটান পইচাটো আমাৰ কাৰণে কোনো আমি ভুটানতো আমি সোমাব নোৱাৰে, এক কোচ আমি সোমাব নোৱাৰে আৰু ভুটানৰ পইচাও আমাৰ ইয়াতে চলি আছে বৰ্তমান। আৰু ভুটানৰ মানুহ ইয়াতে আমাৰ একজনো নাহে, বেচা কিনা কৰিব নোৱাৰে। সেইকাৰণে আমি এই ভুটান পইচাটো আমাৰ কাৰণে খুব অসুবিধা হৈ আছে। গোটেই হাথিসাৰ অঞ্চলৰ 33খন গাঁৱৰ বা কোনো জনজাতিয়ে বহুত অসুবিধা হৈ আছে পইচা ভুটান পইচাৰ কাৰণে। সেইকাৰণে আমি অহা 1 তাৰিখ ফেব্ৰুৱাৰীৰ পৰা যাতে ভুটান পইচাটো বন্ধ হয় বা কিনা বেচা কোনো নচলে সেইটোৰ কাৰণে আমি আজি কৈ দিছোঁ গোটেই ৰাইজক। আজি আমি এনাউন্স কৰিছোঁ যাতে ভুটান পইচা অহা ফেব্ৰুৱাৰী 1 তাৰিখৰ পৰা নচলে আৰু আমি ইণ্ডিয়া পইচা দি আমি চলিব লাগিব। সেয়েদি আমি অহৰহ আমি এই হাথিসাৰ অঞ্চলৰ গাঁও গৰীব দুখীয়া গোটেইকেইটা ভালদৰে আমি চলাই থাকিবৰ কাৰণে আমি মিলিজুলি এই পইচাটো আমি বন্ধ কৰা হৈছে। आजको सौदा राइजलाई हामीहरूको नमस्कार छ।
र हामी भुटान बोर्डर गेलेखु भुटान बोर्डरमा हामी जानु सक्दैन, भुटान मान्छे आउनु सक्दैन, हामी यहाँबाट भुटान जानु सक्दैन र हामीलाई अति दुःख भयो। हाम्रो इन्डिया पैसा हामीले कुनै दुःख पर्दाखेरि हाम्रो लागि कुनै सुविधा छैन र हाम्रो इन्डिया पैसा हामीले बट्टा काटेर हामीले लिनु परेको छ र हामी यो एरियाको मान्छे बहुत अति दुखी छ र कुनै नोकरी चाकरी छैन, कुनै आउने बाटो सोच छैन र यसको लागि हामी जति पनि जनजाति छौँ हाम्रो यहाँको चिराङ डिस्ट्रिक्टको लास्ट बोर्डर एरियामा र त्यति दुःख भएर हामी आज कुनै हस्पिटलाइज गर्नु पर्यो वा कुनै केही गर्नु पर्यो, कुनै सौदा गर्नु पर्यो र इन्डिया पैसा हामीले बट्टा काटेर लिनु पर्दैछ र त्यसमा हाम्रो अलि 2 पैसा आउने बाटो पनि सोचहरू पनि सबै कटअप भएर जाँदैछ र यही हामी हात्तीसारको राइजो भएर आज हामी भुटान पैसा लास्ट जनवरीसम्म भुटान पैसा जसको छ त्यसले आफ्नो व्यवस्था गरिसक्नुपर्ने, त्यहाँदेखि उता भुटान पैसा हाम्रो हात्तीसारमा नचलोस् भनी यही अनुरोध छ। धन्यवाद।